जिउ에 थानाय थासारिनि सायाव जिउमायारि थासारिनि सायाव आयदा लानानै सावरायनो बे खाबुखौ होनायनि थाखायनो जों मैया सावरायबोदों जि बिषयखौ होनाय जादों बे जाहैबाय बे गोजाम बर' इंलिस बाइबेलनिफ्राय नायोब्ला जों ओरैबायदि मोनो जे मानोना सोलिग्रा मासि आरो सोलिग्रा नाबिफोर सिखांगोन आरो बिसोरो इसोरजों सायख'जानायफोरखौबो आन्दाय होनो गेदेर हांखोफोर आरो सोमोनांथाव हाबाफोरखौ दिन्थिगोन। जों मैया सावरायबाय जे बेखौ सोर बुंदोंमोन जेब्ला माखासे नोजोरनि बालाब 1:2 नायोब्ला जिसुआ बुंदोंमोन। सोरखौ बुंदोंमोन? सेलाफोरखौ बुंदोंमोन। आरो माब्ला होनोब्ला प्राय 1992 बोसोरसो सिगां 1992 years सिगांनि बाथ्रा थामहिनबा बेखौ अनुमान खालामनाय जादों 33 AD सोआव बे बाथ्राखौ बुंदोंमोन। मा कन्टेक्सआव मानि थाखाय बुंनो गोनां जानाय होनना जों सावरायदोंमोन जे जिसुआ जेरुसालेम मन्दिरनिफ्राय ओंखारबोब्ला सेलाफ्रा दिन्थिना बुंदोंमोन जे हे गुरु नाय बेसे गिदिर गिदिर खुन्थिया बियो होननानै जेरुसालेमनि मन्दिरनि खुन्थियाखौ पिलारफोरखौ। अब्ला जिसुआ बुंदोंमोन नोंसोर गिदिर गिदिर खुन्थिया नुदोंमोन बे खुन्थियाखौ बुफायजोबनाय जागोन आरो बे अन्थाइनि सायाव अन्थाइ गासैखौबो गुग्रुब होनाय जादोंमोन। अब्ला सेलाफोरा बुजिबाय बे बुहुमजोबनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन। बेनिफ्राय जेब्ला माउन्ट अलिभ एबा जैतुन पर्बत होनना बुङो आंनि गोसोआव थानाय बादिब्ला 2-3 किल'मिटारल' गोजान 2-3 किल'मिटारसो जागोन नामा गोजान आं खनसेल' थांनायखाय एसेबां गोसोआव थायाखिसै जेरुसालेमनिफ्राय। बेयाव जनाय समाव सेलाफ्रा सोंबाय जे हे फोरबो नों बुंनाय बाथ्राया माब्ला जाफुंगोन आरो संसार जोबनायनि हांखोफोरा मा बेखौ जोङो दिन्थिदो होनना बुंनायावनो मा जागोन बे गासै बाथ्राखौ बुङै थानायाव 24 सिरिनि बाथ्राखौबो जिसुआ बुंदों। मा बुंदों जे मानोना सोलिग्रा मासि एबा नंखाय नाबि सिखांगोन आरो हायोब्ला बर' बाइबेलाव हायोब्ला सोदोबा गैया असमिया इंलिसफोराव दङ जे बिसोरो इसोरजों सायख'जानायफोरखौबो आन्दाय होनो गेदेर आरो सोमोनांथाव हाबाफोर दिन्थिगोन बेबायदि होननानै जिसुआ बुङो। मैया सावरायबाय थारमाने बुहुम जोबनायनि सिगां नंखाय ख्रिस्ट' नंखाय मासि होनना बुंदों असमियाव भारिकुवा ख्रिस्ट आरो भारिकुवा भाबबादि थारमाने नंखाय ख्रिस्ट' आरो नंखाय नाबिफोर सिखांगोन। मैया जों सावरायदोंमोन नंखाय नाबि माने मा नंखाय ख्रिस्ट' माने मा? नंखाय ख्रिस्ट' माने जायहा गावखौ ख्रिस्ट' होननानै दाबि खालामदों। जायहा गावखौ ख्रिस्ट' होननानै दाबि खालामदों गावखौ ख्रिस्ट'जों समान होननानै दाबि खालामदों जायहा ख्रिस्ट'नि गोहोम मोनदों होननानै बुंगोन बा इकुइभेलेन्ट टु क्राइस्ट होननानै जायहा दिन्थिनो दाबि खालामनो हास्थायगोन बे मानसिखौ नंखाय ख्रिस्ट' होननानै बुंनाय जायो होनना जों सावरायदों। नंखाय नाबि माने मा भारिकुवा भाबादि माने मा? जायहा इयुनाव मा जागोन बे बाथ्राखौ बुङो नाथाय इसोरनिफ्राय मोननाय बाथ्रा नङा बियो गावनि सिङाव सानखांनाय गावनि मेलेमाव सानखांनाय आन्दाजजों बुंनाय बाथ्रा आरो बिनि मटिभा बिनि उद्देश्यआ मानसिफोरखौ आकर्षण खालामनो आरो इल मटिभ थायो बिसोरहा गाज्रि थांखि थायो बे जाबाय थाखा बा उदै सुफुंनायनि गावखौ फोजौनो मानसिफोरखौ समखि होनानै गावा नाबि होननानै दिन्थिनो बेबायदि नाथाय इसोरनिफ्राय नङा बेफोरो बिसोरखौ फल्स प्रफेट होननानै जों बुंनाय जायो बा नंखाय नाबि। जहननि बादिबा बेखौ सुंथाबाव जों ख्रिस्टारि एबा एन्टि क्राइस्ट एबा ख्रिस्ट' जेना होननानै बर' बाइबेलाव बुंदों। 1 जन 22 बालाब 22 सिरि 4 बालाब 3 सिरियाव मैया जों सावरायदोंमोन। बिसोर बबेनिफ्राय फैगोन होननानै मैया जों सावरायदोंमोन। बबे हादोरनिफ्राय फैगोन बबेथिंनिफ्राय फैगोन मा जाथिनिफ्राय फैगोन
जेब्ला 1 जन 2 बालाब 19 नायो अब्ला जों नुयो बिसोर जोंनिफ्रायनो ओंखारलांगोन जोंनिफ्राय आरो बेयाव बै समाव जोंनिफ्राय ओंखारलांबाय होननासो ज'हना बुंदों बै समनिफ्रायनो दोनखायो उत्पन्न जाखादों बेनिफ्राय मैया बुंदोंमोन बिदिब्ला थरला नंखाय नाबिया गुबुन हारिनिफ्राय गुबुन धोरोमनिफ्राय गुबुन थावनिनिफ्राय नङा जोंनिफ्रायनो ओंखारगोन जोंनिफ्राय ओंखारलांगोन बिनि उनाव जों नंखाय नाबिनि हांखोफोर मैया सावरायदोंमोन मोनब्रै हांखो आं जायखौ स्टाडि खालामनो मोनदों आरो गुबुन लिरनाय बिजाबफोरावबो नायनानै मदद लानानै आं मोनब्रै हांखोनि सिं मैया बुंदों बे जाहैबाय नंखाय नारिफ्रा बाइबेलनि सैथोखौ अपोज बा उल्थासो खालामो बे मोनसे हांखो सिन बा साइन बा लक्षण बाइबेलनि सैथोखौ उल्था बिसोरो बुङो बाइबेलजों गोरोबा इसोरनि सैथो बिसोरो उल्थायै बुङो ख्रिस्टनि सैथोखौ बिसोरो उल्थायै बुङो नाथाय जोंनि मानसिफोरा गोबां मानसिफोरा हमनो हाया मानो हमनो हाया मैया होनदोंमोन मथि माथाय 7 बालाब 19 बुंदों बिसोरो नुनायाव बोरमा मेन्दा बादि सिङाव रां कुकुर एबा वल्फ बा सैमा सिखाव बादि मैया होनदोंमोन सैमा सिखावआ जुदि दंफाङाव गाखोनो जोंहा बोराय बोरायफ्रा खोन्थानाय बाथ्रा आरो शिकाराव थांबा मोनसे थर लानो गोनां बेनो मोनो सैमा सिखावआ दंफाङाव गाखोना थानानै हासुलाना होयोब्ला बोरैबा जुदि एसे थरथिंसेबाबो फिसाबाबो मेगना नांखायोब्ला मेगन खाना जायो अब्ला बाखि सैमाफ्रा हायाव थानाय सैमाफ्रा एकदम होसो होसो गोथाङैनो अख्लाबना जायोनो मानो हमनो हाया कारन मेगन खाना गियाननि मेगन खाना जायो बिसोरजों सिथाबनायनि उनाव बेखौनो बिसोर नंगौना बैसोर नंगौ हमनो हाया खिन्थु बाइबेलनि सैथोनि उल्था नैथियाव मैया बुंदोंमोन बिसोरो गावखौ इसोरजों समान दैखांनो नाजायो इसोरनिफ्राय बोर मोन्दों इसोरनिफ्राय सक्ति मोन्दों आरो जिसुजों समान बेबायदि होननानै बे नंखाय नाबिनि सिन होनो जाया सैथो नङा थामथि सिना बा लक्षणा बे होनदोंमोन बिसोरनि फोरोंनाया डिसिप्टिभ माने थगायनाय जाहैयो बाइबेलनि आसोल हिक्खानिफ्राय मानसिफोरखौ मटिभ्रम खालामो डाइभार्ट दोरद होयो बेनिफ्राय बिसोरनि हिक्खाफ्रा पारसिकिउटिं होनना बुङो इंलिसाव बा मिसलिडिं मण्डलियाव असान्ति जेंना गावस्रानाय बेफोर सोमजियो इसोरनि आत्मा फोरोंनायाव बेबायदिया जाया होननानै आं होनदोंमोन मैया आं बुंहरदोंमोन मानो बेयो जायो मानो बिदि उत्पन्न जायो जोंनि गेजेराव 1 नम्बराव आं 1 तिमथि 4 बालाब 1निफ्राय 2 मैया फरायना बुंदोंमोन जे सैताना गोसोआव खायसे खायसे मानसिफोर दिनै फोरोंबाय थायो नों ओरै खालाम नों ओरैबायदि नोंहा पावार मोनगोन बेबायदि जागोन बे सैताननि फोरोंनायाव सोमजियो नैथि कारना जाहैबाय खायफा मानसिया इसोरनि बाथ्राखौ गोथौहै लाया मैया आं एसे एग्जाम्पल होलायना बुंलायदोंमोन जे ख्रिस्टनियाव फैनाय माने पार्थिब बा संसारनि लाबनि खौरां संसारनि मोजांनि खौरांल' सानो ख्रिस्टिनाव फैनाय बा इसोरनाव फैनायाव जे जा संसाराव दुखुबो थागोन खस्थ'बो थागोन तारनाबो थागोन बेमारबो थागोन गासैबो इनक्लुसिभ ख्रिस्टान लाइफआव बेखौ सानना लाबानो मा फोरोङो बिसोरो मोदायनि थाखाय जादों भुतनि थाखाय जादों दायना खालामदों जादु मन्त्र खालामदों बेनिफ्राय खारग'नो बेखौ खालाम उन्नति जादों बेखौ खालाम आरो ओरैबायदि खालामा गथ'आ नोंहा साख्रि मोनगोन मोजां पास जागोन पार्थिब थारमाने वर्ल्डलि संसारनिल' बेबायदि सोलोंनायाव बेबायदि बुजिनायाव फिलिपिया 3 बालाब 19 बुंदों उदैयानो बिसोरनि इसोर आरो बिसोर आत्मानि खौरां सानना लाबानो संसारनि खौरां साननानै ख्रिस्ट'खौ आजावनायाव बिसोरो सैतानजों बमब्राय जायो बा फिसय जायो आरो बेबायदि मालायखौबो मिसलिड खालामो गोरोन्थि लामाखौ दिन्थियो आरो बिसोरनि थाखाय सत्यनि लामाया सैथोनि लामाया बा इसोरनि लामाया लाजि फोनांजानाय जायो 2 पिटर 2 बालाब 1 नायबा
बिसोरनि थाखायनो फाइटनि लामाया निन्दित जायो होननानै बिदिनो माने निन्दा मोननो गोनां जायो। मैया आं बुंबावदोंमोन जे बिदिब्ला जों नंखाय नाबिखौ बोरै हमनो हागोन। से नम्बराव आं मोनथाम पइन्ट होनायमोन। से नम्बराव जे बिसोरनि बुंनाया बै अल्ड टेस्टामेन्टआव जिबायदि भावबादिफोरा दंमोन बेखौ गोसोखांहर। बिसोर बोरै भावबादि बुंदोंमोन इसोरनिफ्राय मोननानै पाब्लिकफोरहा मा पाप दङ मा दाय दङ बिसोर बुङोमोन आरो बिसोरो गावखौ दुनानै गावखौ इसोरबादि गाव पावार मोन्दों गोहो मोन्दों बेबायदि नङा, खालि खोन्थायसोमोन जाहाथे गोसो सोलायना मोजां जाफिनो बिसोर थांखिया। गाव बुंनायनि दारै मानसिफ्रा आंनियाव स' फैनानै आंखौ मान होफैगोन आंनो दान होफैगोन आंखौनो एकदम मानिगोन इसोरखौ बावगारलांगोन बेबायदि नङामोन बे समनि भाबानिया। बेखायनो से नम्बर पइन्टआव बाइबेल मडेल जादोंना जायाखै बिसोरनि बुंनायफ्रा नङा। बेखायनो जुदि जायाखैबा रिजेक्ट खालामनांगौ। नै नम्बरा जाबाय बिसोर बुंनाय बाथ्राया जेरै बुंदों ओरैनो फलिता बा रिजाल्ट बा फ्रुट्स फल होनना जायखौ बुंदों असमिया बाइबेलाव मथिया 7 अध्याय 15 हलफदाव फिथाइजोंनो नोंसोर बेखौ सिनायगोन होनना बुंदों। बिसोरो बुंगोन नोंहा ओरैबायदि बेमार दङ नों इमान दिन फास्टिं प्रेयार होमाना हामगोन होनना बुङो। इमान दिन फास्टिं प्रेयार होनायाव ना हामगोन ना हामाखै? हामा। खारन गोबां जों माने टेस्ट स्टाडि फिल्ड स्टाडि बहुत खालामनाय जाबाय। हामा। हामथाराबो नङा खम हामो 1-2% हामनो हागौ। 97-98% हामा। बिसोर बुंनो हागौ नों आंनो दान होआबा ओरैबायदि आंनि मिनिस्टार जइन जायाबा फिसाला गोदोरा बै बोसोराव बै मासाव थैगोन होननानै जाया। रिजाल्ट जेरै बुंनाय ओरै जायाखै मिथिखादों बे नंखा। 3 नम्बर पइन्टआव बुंदोंमोन बिसोरनि जिबननि लाइफ बेकग्राउन्डखौ स्टाडि खालाम। बिसोर गोथार जिउ खुंदोंना खुङाखै सिगाङाव आरो दा। सिगांनिखौ मानो? सिगाङाव बेयो गाज्रि खामानियावनो गोदोबोनायनि बेहा गोबाव सम गोदोबोबायबा बिनि थैयाव पापनि बिजानुआ दंखायो। दिनैबो बे पापआव दङ। बेहा स्टाडि खालाम। जुदि बियो मरेलिटियाव गोदोबायबा बिनाव नैतिक जिबन गोथार जिबन गैयाबा बेबो फल्स प्रफेट होननानै बेखौबो सान। मोनथाम पइन्ट आं नोंथांमोननो बुंगोन बाइबेल मडेल जादोंना जायाखै, बुंनाय बादि बाथ्राया जाफुंनाया खुलिदोंना खुलियाखै। थामथिया जाबाय बुंग्रानि मरेलिटि लाइफ बेकग्राउन्ड। दा जों मैया माथाइनि जे बे बाबानि गिबि खोन्दोखौ जों सावरायबाय। अनेक हारिफोरा भावबादि ओंखारगोन आरो गोबांखौ फुस्लायगोनमोन। आं इंलिसनि सिकुवेन्सआव लादों। बेनिफ्राय अनलाइनाव दंबावो बिसोर सोमोनांथाव खामानि दिन्थिगोन। वन्डार साइन्स होनना बुंदों। माबायदि सोमोनांथाव दिन्थिगोन जों दा बेखौ रायज्लायो। बेखौ जों मैया सावरायनाय जायाखै। आरज खालामो। हे सोरगोनि सोरजिगिरि आफा इसोर जोंखौ हामबाय होननानै बाख्नायो। खारन नोङो बाख्नाय जाथावथाव सिबिजाथावथाव मान होजाथावथाव इसोर। गासै बुहुम सान अखाफोर हा दै बार दंफां लाइफां दैसा दैमा लैथो सोरजिग्रा इसोर। मानसि दुमसि जिउ जुनार सोरजिग्रा इसोर। नों सोरजिग्राल' नङा, नोङो खांग्रा इसोर, अनसुला इसोर, आदार होग्रा इसोर, सैथो न्याय गोथार इसोर, अराय सम थाग्रा मानसिनि मेलेमजों मोनहास'हायै सोमोनांथाव आरो महिमा गोनां इसोर। नों बादि लेखाखौ जों मिथिनो बुजिनो थाखायनो जि जोंनो आत्मा होबाय आरो नों जोंखौ खाथियाव साफायनानै लाबाय। आफा बिनि थाखाय नोंखौ हामबाय आरो हामबाय। नोंनि नाम गोजौ दैखांजाथों, नोंनि मुङा मान होजाथों, बयजोंबो बाख्नायजाथों। आफा बे समाव जि बाथ्रा सावरायनो नागिरदों जे जोबनायनि समाव माबायदि नंखाय नाबिफोर नंखाय ख्रिस्ट'फोरा फैनानै जोंखौ सोमोनांथावसिन दिन्थिनानै खायफाखौ हायोब्ला सायख'जानायफोरखौनो बमब्रायगोन होननानै जि बाइबेल सिरिजों सावरायनो लादों आफा बे बाथ्राया जोंनि थाखाय बुजिनो जोंनि मेलेमजों मोनहास'हायै बिसय। बेनिखायनो आफा नोंनो जोंनि फोरोंगिरि जानानै जोंनि गोसो गोरबोआव बुङो आफा जोंखौ दे आरज खालाम। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबोनि गोसो गोरबोआव नों जोंखौ बाथ्रा बुङो जाहाथे बेखौ जों बुजिनो हागोन आरो बेबादिनो मानिना सोलिनो हागोन आरो बेबादिनो नोंनि स्रांखौ गुबुननोबो दिन्थिनानै नों बिफा इसोरखौ बाख्नाय होनो हागोन। बेनिखायनो बे समखौ नोंनि आखायाव गथायना
बे आर'जखौ जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा फोरबो जिसुनि नामाव बिनाय जाबाय आमेन। बै करन्थियाव जिबायदि गावसोरो क्लेम खालामना लायोमोन पौला गावा सिदा बुंनो हायिनि थाखाय बिसोरनाव जाबाय थानायखौ नोंसोरनाव ओरैबायदि दोङो जेला होनना बुंनायखौ आं बुङो नाथाय इउनिभार्सेल नङा बयनिबो थाखाय बुंनाय बाथ्रा नङा जे सोरनोबा बेराम फाहामनानै बोर होनाय जायाखै बयनोबो होखानाय जादों। जेब्ला जाकुब 5:13 16 फरायबाय बेयाव नुगोन नोंसोरहा सोरबा जब्रा जादोंना सोरखौ लिंना थिनदों मण्डलिनि गागिफोर एल्डार्सफोर बा लिडारफोर ओमफ्राय मा खालामनांगौ आर'ज खालाम बोर मोननायफोरखौ लिंना थां होनना बुङाखै बेयाव एल्डार्सफोरजों एल्डार्स माने मा जायफ्रा मण्डलिनि दैदेनगिरि जायफ्रा आत्मिक हिसाबै मेचिउर सोरबा बिबानाव गैया जानो हागौ खिन्थु बेबो आत्मिक हिसाबै मेचिउर आरो बैसो रानाय आत्मिक हिसाबै रानाय बेखौ लिंनानै लायथां जाकुब 5:13 बेनिफ्राय थाव फोननानै आर'ज खालाम नोंसोर गाव गावनि गेजेराव पापफोर सिमा नुजालाय बेनिफ्राय आर'ज खालाम अब्ला बेखौ इसोरा सोखाहोनो हायो। बे मोनसे पदआ गोबां मानसि कनफिउज खालामो जेब्ला करन्थियाखौ स्पेसियेल डिसकारि खालामो अब्ला पौला बे खोथाखौ बुंनो गोनां बाध्य जानाय बेनोमोन करन्थियाव प्राय 10थासो प्रब्लेम दङमोन खायफा मा होनना बुङो बिभाजन माने डिभिजन गावसोरनि गेजेराव डिभिजन जालायनाय आरो खायसे गावखौनो सोरगोनिफ्राय बोर मोन्दों होननानै दाबि खालामनाय खायसे जिनाहारियाव ओरैबायदि गाज्रि बिफानि हिन्जावखौनो लानाय खायफा मोदायनि प्रसादखौ जानाय खायसे पौलखौ ख्रिस्ट'नि एपस्टल बा थिनहरजानाय होननानै मानियो खायफा बिसोरनि गेजेराव अनलायनाय गैयि खायफा पुनरुत्थानखौ बिसास खालामि खायफा दान होनायाव आपुथि बेबायदि गोबां जेंना थानायखाय बिसेसके पौलखौ एपस्टल एबा थिनहरजानाय होननानै पासनि होननानै फोथायजायैयाव बे थंग्रे खोथाखौ बुंनो हायिनि बिसोरनि गेजेराव जि डिमान्ड खालामना लाग्राफोर दङ बिसोरखौ आघात होआलासिनो लिरजेननाय बाथ्रासो बे उनथिं जाबाय बेनि एन्सारखौ पौला होनांगौ फार्स्टआव एप्रिसियेट खालामनाय बायदि नंगौ होनना बुंनाय बायदि खिन्थु उनाव बिनि फिनखौ पौला होदों जेरै जों काउन्सिलिं खालामबा जायहा एग्राइभ पार्सन थारमाने दुखु मोननो थानाय व्यक्ति बेखौसो बुंहोग्रोयो आरो बेनि मथेसो नंगौ होननाय बायदि जाबाय होननानै बुङो लास्टआवसो गावनि कमेन्टखौ होयो आरो बेबायदि खालामबाथाय सौजोखाबाय बे मानसिखौ कनभिन्स खालामनो हाया बुजिहोनो हाया जायो पौलनि बे मेथडआ काउन्सिलिं मेथड बेखायनो बेखौ इउनिभार्सेल लानो नाङा जेरै बेबायदि नङा नोंगौ बेराम फाहामनो हानाय गोहो दोङो होदों आरो बयनोबो होदों जेब्ला नांगौ जायो अब्लानो बेखौ इसोरा बाहायो बेराम हामनो थाखाय पावार गोहो मोननाय मानसिनि दरखार जाया बेराम हामनो थाखाय जेब्ला इसोरा प्रयोजन जायो जाय जिखुनु हाग्रा नांबानो बेबहार खालामो आं मोनसे उदाहरन लाबोनो जेब्ला जों ख्रिस्टियान जायो अब्ला गोबां रोखोमनि बेमार जायखौ केन्सार आरो हामलिया थांना थालिया होननानै बुंबायमोन दा आंनिनो लोगो बे फाफ्लियाव मोनसे सिथर जाबाय बे सिथरा हारसिंनो बेरफ्रुनानै ओरैबायदि जौगाबोबाय जे खानस्रिखि जौगानाय जौगाबोबाय बेनिफ्राय नन स्टप थै गबाय थाबाय सान हर 24 आवारथ' होनजाला 24 एक हप्ता थै बोहैबा मानसि मा थाबावगोन बे गोथांहांहां बोरैबा मानसिनि महरा सोलायलांबाय डाक्टरा लांबा बुंबाय बेथ' न' एन्सारसो नों केन्सारा नोंसोर बायदि दुखिया मानसियालाय माहा केन्सारनि सिकित्सा खालामनो हानो बे जि गोसो जाहो लोंहो बिदाय होबानो जाबाय होननासो बुंहरदों आरो डाक्टरा बेखौ खोनानानै जोंना ख्रिस्टियान जानाया जों बोसोरसेबो जायाखै सब मास मोनबासोल' जादोंमोन 6 मासबो जायाखै दां ख्रिस्टियान जानायनि थाखाय बिसोरनिफ्राय गावसोरनि खुरमा बाहागिया गथै माइ दै माइरं जग्रा खामफ्लाय सि जोम बासन बर्तन जि दं मोसौ हा बान्दानि माइखौबो दिहुननानै बस्थायाव सोना लांबाय माइरंखौबो लांबाय जेबो गैया जानायखाय मैखे थाहैनो गोनां जानाय बे समावनो बे बेमारा जादों
अब्ला जों नुहाबाय लाबोफिनदों फैफिनदों फैबाय जों आर'ज खालामबाय आर'ज खालामनानै थाव फोननो होबाय बेयाव लोगो गोथै गला थाबथाब बै दिननिफ्राय फ्राय मास मोनसे बाप्तिस्मा लानायनि टाइम सफैनायसिम बेबायदिनो थांनानै राननानै फिसा बेयाव बोग्रि गोरान बादिसो दिन्दानांगौ जाबोनाय गोदोरमोन खिन्थु लासै लासै फिसा जाबोनानै बोग्रि फिथाइ बादिसो बोग्रि गोरान बादिसो बेयाव दिन्दा नांखाबाय थाबाय बाप्तिस्मा लागोन खालि जों बुंबाय बाप्तिस्मा लाखासिगोन थैबा थैथोसै हाना नायस्लाबसै मा दङ बेयाव थिनसे हाना नायबोला जेबो गैया माबा मा होनना बुङो बे जे अमा बिखा गोरानफोर बादिसो थुख्रा थुख्रा हानायलायनाय बे मानसिया दाबो दोङो पालकबो जाखांबाय परिसारबो जाखांबाय आरो दा परिसारबो बबेनिफ्रायबो दङ परिसारफ्राव दाबो दोङो आरो एखे बोसोरनि बै समाव इसोरा ओरैबायदि सोमोनांथाव हाबा मावबाय दा जे जोंनि गामियाव गासै फेमिलि हिसाबै 50टा खिन्थु ख्रिस्टानफोर फैथारनाया 40सो जागोन फेगासानिफ्रायसो फैनाय दङ बेनिफ्राय पियर हिन्दुफ्रा बारग'नाया 25 बोसोराव बारग'नाय जन्म जानाय एरनाय बेबायदि दङ बिसोरखिनि जानाय खार'ना आधायानो बे सोमोनांथाव खामानिनि थाखाय बेमार जों सानोमोन आदानो गोहो होदों बे आदायानो प्रथम ख्रिस्टान जानायखौ बे आर'ज खालामनो हामो होननानै नाथाय जेब्ला आदा गैया अब्ला जों ज' जाना आर'ज खालामबाबो हामो खिन्थु मोनसे खौरां दा हामलिया मानो बेनि आसोल कारनखौ दा नोंथांमोननो बुंनोसै बेराम हामजानो थाखाय पावार मोननाय मानसिनि दरकार गैया प्रेयार टावारनि मानसि गैया बेराम सोखानो हाग्रा मानसि लाबोनो गोनां गैया थांनो गोनां गैया प्रेयार हामजानोबा नोंथाङा सिगाङाव जिसुनि सायाव बिसास गैयामोन दिनै बिसास जाबासो हामगोन खायसे बुङो मा बेहा बिसासानो गैया बेखौनो हामाखै होनना आं मोनसे मडेलेसन हरनाय आमुकनि बिसिया आर'ज खालाम बेमारिफोरखौ आर'ज खालामो बिनि बिसाया बेमाराव गोग्लैना दोङो मा हिन्जावा हौवानि थाखाय आर'ज खालामोनोलै जों सोंबाय नोंदा मन्दिरनि पालका मा बुङो ना बेहा बिसासानो गैया होनना बुङो हौवाया बिसास गैया आरो हिन्जावा एसेबां बेराम सोखानो हादोंबा नुनायनि उनाव हौवाया मानो फोथाय जानो हागौ फोथायनाया दोनखायो नाथाय फोथायनाय थाब्लाबो बेराम हामा बुजिबायना बे फोथायनाया दिनै जन्म जानांगोन फारागखौ हमनो हायाखै दा बिसास बुरजा थाबानो बेराम हामगोन बे नङा बिसास सिगाङाव गैयामोन दिनै आंहा जन्म जादों होमबासो बेराम हामगोन दिनै बेरामा जानायनि समाव जेब्ला जिसुआ सानसेखालि लामा थांनायाव सासे आइजोआ 12 बोसोर थै गबाय थानानै बेराम मानसिया रुगिया जाना दङ डाक्टर कबिराजनो थांनाबा हामाखिसैनो उनाव जिसुखौ सानबाय आं बेखौ दांनो मोनब्लानो आं हामगोन बे दांबाय दांनायाव उनाव जिसुआ बुंदोंमोन आंखौ सोर दांखो अब्ला बेनि सेलाफोरा बुंदों हे गुरु इसेबां मानसि नाथ्रोद बेयाव आरो बुङो ना नोंथाङा आंखौ सोर दांखो होनो मा आंखौ सोरबा दांबाय बे आइजोआ फैना बुंबाय आंनो नोंखौ दांदोंमोन बुंना लाबाय आंहा 12 बोसोर थै गनाय बायदि माने डाक्टर सिकित्सा लाबायबा हामाखैमोन गोदो नोंथांखौ दांनानै हामबाय जिसुआ मा बुंनाय आइथि थांदो नोंनि फोथायनायानो नोंखौ फाहामबाय नोंनि फोथायनायानो आंनि पावारा नोंखौ सोरखाबाय नोंनि सोर जेरावबो मोननाय नङा एनिखि सानसेखालि 10 जन कुष्ठ रोगि मा खालामदों जिसुखौ फैदोंना खोनानानै हे इसोरनि फिसाला जोंखौ दया खालामदों जिसुआ बुंदों मा खालामनो हास्थायो जों जाहाथे कुष्ठ बेमारनिफ्राय गायो थां नोंसोर दौरि गाहायनो दिन्थिहैखा मन्दिराव दौरि गाहायनो दिन्थिनो थांनायाव लामा हामलांबाय सासेया फैफिननानै जिसुखौ बुब्रुब खुलुमना बुंबाय इसोरखौ बाख्नायनानै जिसुआ मा होनखो 10 जन नङामोन 9 जन आरो थांदो नोंनि फोथायनायानो नोंखौ सोखाबाय आं जे बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना नायबा लुक 9:29 सिरि लिरना लागोन आरो दा दसे उनाव बुंनाय बाथ्राया मार्कुस 10:22 सिरि आरो लुकास 17:19 सिरि नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय आंनि पावारा नोंखौ सोखाबाय इसोरनि पावारा नोंखौ सोखाबाय बेबायदि सोदोब जिसुआ फंसेल' बुङाखै आं मा बुंदों बिसास जोनोम जानांगोन नोंथांमोना बिसास दोनखायोब्ला
आर'ज खालामबाबो हामा जानो हागौ बेमारनि थाखाय नोंथांमोननि थाखाय बा जोंनि थाखाय इसोरा राहा दोनखागोन बे नेचारावनो दिनदों बेखौनो लानांगोन इसोरा सोरजिनानै होदों मा होदों इसोरा जोंखौ दावायनि थाखाय जथेस्थ' दंफां लाइफां होखाबाय जि नांगौ होखाबाय माबोरै हामगोन बेनि थाखाय गावनि फिसाफोरनो बे गियानखौ होखाबाय बिसिबां गिदिर गिदिर डाक्टर इसोरा गावनि फिसाफोरखौनो बानायबाय दानि मडार्न जि मेडिकेल साइन्स ना बे गासैबो इसोरनि फिसाफोरानो इसोरखौ मिथिनाय इसोर गिग्राफोरनि फिसाफोरानो इसोरनिफ्राय गियान मोननानै दिहुनदों थारमाने इसोरानो गियान होदों नेचारेल ल' गोलैयो बियो इसोरा जि नेचारेल ल' बनायदों बेखौ लसर खालामा बे कमान्डमेन्ट एबा हुकुम बादि बेनिखायनो जों दा गोबां बेराम जायोब्ला मोदाय हमदों भुत हमदों मानसि खालामदों बेफोर नङा बे नेचारेल इसोरानो होनाय जों गामियाव जा बिबिसिनि सिगांनि आफादगिरि ओनसोलनि फंबाया दाखालि जुलाइ मासनिफ्राय डायबेटिसआव गोलैनानै मा गाराय जाखो ओरैबायदि जाबाय आथिंनि मोदोमा हाख्ला हाख्ला गारनांगौ जाबाय दा आरो हामबाय हामनाया खिन्थु दा उदैयाव आलुबाय थादों दाखालि सासे आइजोआ बुंदोंमोन मानसिजों खामदों दा आंना जोंहा हिन्जावफ्रा खिथा फैदों ओमफ्राय बे मानसिया सोर होनना सानदों जोंखौ खिथाबाय बेबायदि बुंनाय माने इसोरखौ अपमान खालामनाय मानसिजों खालामदोंबा खुद हमदोंबा इसोरखौ अपमान खालामनाय बियो मा इसोरखौ मोननायनि उनाव आरो जुदि मोदायखौ फोथायबावोबा इसोरा जे पावार गैया इसोरासो इसोरखौ फेजेननानै सेतना जोंनि खाथियाव फैफिनबाय बेखौ बुंनाय जादों माब्लाबा बेबायदि सोदोबखौ बुंनो नाङा दाना हिनजावसायाव बुंग्रा जादों बुंहैयो मा मानसि हमदों मा मोदाय हमदों हमनो हायो नामा मोदाया इसोरनि फिसाफोरखौ दायना खालामनो हायो नामा हानायबा रौथ' भालुमारि मन्दिराव सासेबो थालामोन जोंनि मन्दिराव सासेबो थालामोन गासैखौबो दायना खालामनो फुथारसिगौमोन प्रथमावनो जेब्ला खनले खनले बुनानै हायाखै अब्लानो जोगोमना बुंखानाय मिमांना मायावना माबा सोलोंनायफोरबो दङ जोगोमनाव नोंसोरखौ दायना खालामनानै जेरै दाउ बिमाया थैब्ला फिसाफोरखौ सिला साबो लाङो बेबायदि मा खरसायाव रोगा होनो हायाबा आंबो गाथायफोरा नङा गाव जावराबो बुङो गावनिखौ आंबो गाव जावनो गाव जावा सोर मिथिनो बिफा सोर गैला बोराया खैबाबार खांबाय मोनगोन थांगालि सालाफोरनियाव आंखौ नाफैफिनो होनना बोराया लोगोफोरनो खिथाना लायोमोन जोंनो भुट हरबालायनो जोंनो फायानो बिथोनना हैफिनोनो लास्टआव गावआनो सुइसाइड जाना दावाय जाना थैबाय आरो बेनि फिसाला उन्दैयाबो जाबाय फिसाला गोदोराबो जाबाय दा फिसाला गेजेरजों जोङो खिन्थु जि समाय लानाय बेखौ हायाखिसै बियो बिनि गेजेराव जाखोना मा जाखो दावाय जाना थैबाय आरो गावासो दा आं मोनसे उदाहरनसो होदों हाया नोंथांमोना जुदि हायो होननानै लोरबांबां गोसो लादोंब्ला अबसे हागोनबो सैताना आरो इसोरखौ लाजि फोनांनाय जादों माने इसोरनिखौ मोदायासो गोहो गोरासिन होननानै खिन्थु दिनै जों आर'ज खालामबाबो हामाबो जानो हागौ खारन आर'ज खालामनायाव फेट जन्म जानांगोनाबो फार्स्ट पइन्टआ सेकेन्ड पइन्टआ जाहैबाय इसोरनि हिसाबै थानांगौ आं बे फार्स्ट पइन्टखौनो बुंफिननोसै एसे बुंबावनो नोंथांमोना जेब्ला थोनर जानाय थामबाला बिदिनो सेरावनायब्ला बेयाव मा जाथाय नुयो जों थोनर जानाय थामबाला बिदिनो सेरि आं फरायनो दै सरि ओरैबायदि जादों सानसेखालि जिसुआथ' सोरगोआव थांबाय थांनायनि साननैसो उनाव सेलाफोरा जहन आरो पिटरा बिसोरो जेरुसालेम मन्दिराव थांबाय खुलुमनो बेनिफ्राय सल'मननि सुन्दर होनना बुंनाय बारान्दायाव सासे लेंग्रा जन्मनिफ्राय लेंग्रा बिबायारि लोगो मोनहैबाय बियो माबा मोनसे मोननो थाखाय पिटर आरो जहनखौ नायबाय अब्ला पिटरा होनबाय जोंहा धन दौलत सना रुफा जेबो गैया जि दङ बेखौनो नोंनो होनोसै आखायाव हमनानै बुंबाय जिसुनि नामाव बुंदों नों सिखारनानै थाबाय बे सिखांबाय आरो थाबायबाय जन्मनिफ्राय थाबायनो हायै मानसिया हामबाय अब्ला मानसिफोरा बेखौ खोब नायदों बेनोना बिबायानो बे पिटर आरो जहनजों नांफाजाबनानै
पितर खुलुमनाया पुलपिट खाथियाव दोङो आरो खाथियाव जफा फैदों खायसे बुंदों बे नङा बेलेगसो जागोन बियो होनना खायसे बारान्दायाव नायफिनलायदों गैला माथो बेनो उनाव बेबायदि नायबाय थानायाव पितरा मा होनखो हे इस्राएलिफोर नोंसोर मानो जोंनि गोहो असमिया बाइबेलाव फरायसानो दे आं बर'बा मोजां फरायनो हाया खोनासंगोन 12 फरायनो मोनगोन ताके देखी पितरे মানুহবিলাকে ক'লে হে ইসরায়েলিয়া মানুহবিলাক তোমালোকে ইয়াত কিয় বিস্ময় মানিছা আৰু আমি আমাৰ নিজৰ শক্তি বা ভক্তিৰে ইয়াক খোজ কঢ়ালো বুলি ভাবি আমালৈ কিয় একেথৰে চাই আছা হওক যি যিছু তোমালোকে শত্ৰুৰ হাতত ঘূৰাই দিলা আৰু পিলাতে তেওঁক এৰি দিবলৈ থিৰ কৰিলতো তেওঁৰ আগত অস্বীকাৰ কৰিলা অব্ৰাহাম ইছহাক আৰু জাকবৰ ঈশ্বৰ অৰ্থাৎ আমাৰ পূৰ্বপুৰুষসকলৰ ঈশ্বৰে নিজৰ সেৱক সেই যীচুক মহিমান্বিত কৰিলে কিন্তু তোমালোকে সেই পবিত্ৰ আৰু ধাৰ্মিক জনাক অস্বীকাৰ কৰি নৰবধি আৰু এটাকহে যেন তোমালোকক এৰি দিব এনে যাচনা কৰিলা আৰু সেই জীৱনৰ অধিকাৰীয়ে বধ কৰিলা হওক কিন্তু ঈশ্বৰে মৃতবিলাকৰ মাজৰ পৰা তেওঁক তুলিলে তাৰ সাক্ষী আমি আছোঁ আৰু তেওঁৰ নামত বিশ্বাস কৰাৰ কাৰণে खोनासंगोन बिनि नामाव फोथायनायनि थाखायनो आरो তেওঁৰ সেই नामेই এই যে মানুহক তোমালোকে দেখি চিনি আছা बिनि नामावनो যি मानसिखौ नोंसोर नुबाय थादों सिनाय मोनदों एव बलबान करिले बेखौ बोलोगोरा खालामबाय बे जिसुआनो आरो तेवै जन्मआ बिसाखै बे जिसुआनो जोनोम जाहोनाय बे फोथायनायानो आताइरे आगत एक सम्पूर्णते हुस्थ करिले बयनिबो सिगाङाव बेखौ सम्पूर्ण फुराहै हामहोबाय बुजि मोनदोंना पितरा मा होनदों हे इस्राएल मानसिफोर जोंनि शक्ति दं जोंनि भक्ति दं बा जोंनि पावार दं बेखौ सोखाबाय होननानै मानो जोंखौ नायदों भक्ति माने पावार नङा होनबा भक्ति माने धार्मिकता जोंनि धार्मिकता जोंनि पावार दं फाहामबाय होननानै मानो जोंखौ नायबाय थादों जी जिसुखौ नोंसोर हमनानै फुथारबाय जायखौ पिलाता हगारनो नागिरबाबो नोंसोर हगारनो होआखिसै बे अब्राहाम इसाहाक जाकबनि इसोरा बे थैनायनिफ्राय जिसुखौ बोखांफिनबाय बिनि साखिया जों दोङो आरो बै जिसुखौ बेयाव फोथायनाय थाखायनो आरो बेयो बिनि गोसोआव जि फोथायनाय जोनोम जाहोबाय बे जोनोम जाहोनाय फोथायनायानो बेखौ नोंसोरनि सिगाङाव सम्पूर्ण सोखाबाय माबाफोर फाराग नुनो मोनदों फारागा बेनो बे आरज खालामग्राफोरनि पावार दं नङा पितरानो असिकार खालामदों जोंनि भक्ति जोंनि भक्ति दं हामदों होननानै मानो नायबाय थादों दिनै जों मा भुल बुजियो ओइ बिजेन्द्रहा पावार दङ बै बिनिहीनहा पावार दङ बै दिनाकरहा पावार दङ भुल आं बेबायदि बाइबेल होननाय नङा पितर जाय जिसुजों लोगोसे थादों जादों बेनो बुंदों आंनि भक्ति दं जोंनि भक्तिजों जोंनि धार्मिकताजों फाहामदों होननानै मानो नायबाय थादों बेबायदि नङा खुराङा बेसो जायखौ नोंसोर हमना फुथारदोंमोन बे जिसु इसोरा बोखांफिनबाय बिनि सायाव बेयो फोथायनायखाय आरो बिनि गोसोआव इसोरा बे फोथायनायखौ होनायखाय दिनै बे हामदों थारमाने जों फोथायखानायफोरखौ बुङाखै दिनै फोथायनाय जन्म जानायफोरासो हामगोन अबयसे जों फोथायखानायफोरा आरजजों हामाबाबो जों जे आरज खालामनाङा बेबायदि नङा जों आरज खालामनांगोन माब्लाबा इसोरा आरज खालामनायनि गेजेरजों हामनायनि लामाखौ जोंनि गियानाव होगोन आरो माब्लाबा इसोरा आरज खालामनायनि गेजेरजों गोरलैयैनो हामनायनि उपाय होगोन माब्लाबा इसोरा मा खालामगोन गावनि महिमाखौ दिन्थिनो थाखाय हयतो फोथायारिफोरखौबो सोखागोन फोथायखानायफोरखौबो सोखागोन नाथाय बेराम हामनायनि आसोल गिबि गोनांथिया जाहैबाय फेथ जेनेरेसन जेनेरेट सोदोबजों जेनेरेसन जागायजेननांगोन नोंथांमोना थर लादोंना मिसन फिल्डफोरावसो बेरामफोरा थाब हामो गोजान मन्दिरा हामबाङा जा बेनिफ्राय आरो प्रसादखौ मोनसे समाव नङा नंगौ नांगौ नंगौ जोंथ' रौता भालुवा हिसाबैल' थायाखै जेब्ला खोनाबाय जे आदानि फिसिगिया आदाखौ खालामनानै आं सखिखौ जुदि हिन्दुनियाव लाबोफिननो हायाबा आंबो काहिरा नङा होननानै बिखा बुनानै साइकेल दाब्रायना फैनानै बिराद नांलाय फैनायमोन बे खोन्थामसो उनाव खोनाबाय बेयो बाप्तिस्मा लाबायनो दैखाङाव थांबाय बेनि उनाव बेखौ गामिया होखारबाय आदिबासि गामा थायो जेब्ला बिसोरनि गामि सानै हिन्जाव गोनां बियो हिन्जावा हिन्जाव गदाया
जथरुगि थाबायनो हायि जथरुगि खोनादोंनो पिटुआदों काहिजों लोगो मोनलायबाय सानसेखालि गावनि हिन्जावनि खौरां खिथाबाय काहिया बुंबाय प्रार्थना खालामोब्ला हामनो हागौ लाबोनाय हिन्जाव गदायथ' लांबाय जाया थाबायनो हाया बानासो लांदों जथरुगि जेब्ला आर'ज खालामबाय हामगारबाय अब्ला थानो हाला बियो गामि बोराव दोङो बियो होखारजाना थादों बियो आदिबासि गामि उनाव सानैजों लोगो नांनानै बियो दुब्लि गेजेराव न' लुखायबाय काहिया ओमफ्राय बे पिटुआदों बिजों गिर्जाजोब्बाय लासै लासै बे बेमारि फैलाय बे बेमारि प्रार्थना खालामनो फैलाय हामलांनानै दुमदुमा पानबारि मन्दिरा जन्म जाबाय प्रथमबा बे आदार गथ'खौ फैनायाव जालांदों बेबो गय बारियाव बायदिनो जादों गोबां बेराम हामनाय जों नुनो मोनो नाथाय बे काहिया दिनै आर'ज खालामबा हामाबो जानो हागौ काहिनिफ्राय अर्डिनारि हादरनि मानसियाबो आर'ज खालामबा हामनो हागौ जुदि बे गोदान फिननाय दङब्ला जिसुआ बुंदोंमोन ना नौरिया खुस्थ करिबा मृतকক तुलिबा कुष्ठ रोगी खुशी करिबा मथि जि बाला दाइन सिरियाव मा समाव बुंनाय बिलाय मा कन्टेक्सनि खोथा बिलाय मिशन कन्टेक्स बियो कारण इसोरनि बाथ्रा फोसावनो थिननाय समाव बुंनाय खोथा मिशन फिल्डनि खोथासो बियो बेखायनो जेब्ला सिगाङाव फोथायाखैमोन दिनै फोथायदों बेबायदिया मिशन फिल्डआवसो जायो बा थायो बेयावनो बारा जायो नाथाय थेवबो जों आर'ज खालामनांगौ मोनसे बे खोथाखौ बुजिनो थाखाय एसे बुंदेरनो 22 डिसेम्बर नोंथांमोना रन्जन सुतियानि नामखौ खोनादों ना मराननि आर'ज खालामनानै आरो बे मा होनना बुङो बर गितजों रोजाबनानै असमियाफोरखौ गोबां खृष्टान खालामदोंमोन बेखौ हमनानै जेलाव सोना दोनबाय जेलनिफ्राय गबोना सिरि थाबाय उनाव लखिमपुरनि नारायण सयकिया होननाय सासे खृष्टान बिफानि खृष्टान बेबो खृष्टान दाबो खृष्टान राजु गगै होननाय सानै राजु गगै सासे धुपखानानि सासे लखिमपुरनि आजाद सिगांनि डिसि भिक्टर कार्पेन्टार आरो स्निग्धा सानमान जों एखेलगे अनलाइनाव रायज्लायबाय बिदिनो जे जेलनिफ्राय गबोनायनि उनाव नों सिरि थाबाय मा जानायमोन मा प्राइम मिनिस्टारा बाधा जाखो आरो दा मानो सिरि थाखो रायज्लायनो होननानै जों फन खालामनायनि उनाव जोंहा बे स्निग्धा सानमान होननाय गुवाहाटीनि बिथाङा सोंफ्लांबाय जे जों खोनादों नोंनि न'आव लायनो माबा मुर्ति दोङो सोरनि मुर्ति बिला होनना राबखांबाय बियो एनिफ्राय ख्रिस्टान बेलाखौ मुताराना करि थाखे এই কারণে মই খ্রিস্টান বেলাखौ লग ना हौ जादों सोंनायावनो रागा जोंबायसो आरो माबा खबर हालिबो दोङोनो सोरनि खबर बिला फिसालागा रागा जोंबा আমার হঠাৎ ভুল বুঝে খ্রিস্টান বিলাকে আমি খ্রিস্টানের মতে আমি নকৰো দেই আমি যি দর্শন করি আমি কাম করিম जालांबाय बिदिनो तर्का-तर्कि जालांबाय दसे मोजाङै रायज्लायदोंमोन दसे उनावनो गरम जाबाय आरो बेनिफ्राय बन्द जाबाय दसे उनाव नारायण सयकिया बन्द जाबाय माने माबानो लिंकआनो गैया जाहैबाय मा जाहैबाय नेटआनो गैया जाबाय दसे उनाव नारायण सयकिया सोंहरबाय सार बोरै मोनखो होनबाय आं बुंबाय बेथ' मिथियो ख्रिस्टान बायदि मोनाखिसै आं सम्पुर्ण ख्रिस्टान नङा बियो दसे उनाव बे भिक्टर कार्पेन्टार स्निग्धा सानमान बिदिनो लगायना होबाय आं सोंबाय कार्पेन्टार सारखौबो नोंथाङा सानो ना मोलो एने पाइलागो तेव माने आसलते मेच्योर ख्रिस्टान নহয় नांबाय स्निग्धा सानमान बुंबाय जे तेखेते এনেকা व्यवहार करे আমি একো যোগাযোগ নকৰাই ভাল নেকি যদি বেয়া दसे उनाव नारायण सयकिया सोंहरफिनबाय मोनसे प्रश्न सार मा नोंसोर बुंदों रन्जन सुतिया प्रकृत ख्रिस्टान नङा बे प्रकृत ख्रिस्टान नङाबा मानो बिनि आर'ज एसेबां मानसि हांखो बेहा सासे हेल्पार दङमोन एसिस्टेन्ट सिख्ला बेखौ सोंबायनो बे बुंबायनो आं दा एप्रिल मासाव बिया जासिगोन बेनो आं रन्जन सारजों थाङा जुदि नों बिया जागोनबा नों माबायदि सेंग्राजों हाबा जागोन हिन्दु ना ख्रिस्टान हिन्दु सासे ख्रिस्टान सिख्ला जाना परिटान मोनो सिख्ला जानानै बोरै हिन्दुजों बिया जानो रन्जन साराथ' बिया जानो मोना होनना बुङाखै आरो परिटान मोननाय सिख्ला माने नों परिटानफोरखौ मिथिया मिथिया रन्जन सारा नोङो परिटाननि खौरां मन पालातनि खौरां सर्गलरनि खौरां फुट बिसारनि खौरां जिसु फैफिनगोननि खौरां बेखौ बुंजाना बाखैना माबाबो बुङाखै जोङो अब्ला माथो ख्रिस्टान जाखो आंहा बहुद 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर 6 बोसोर 7 बोसोर 8 बोसोर 9 बोसोर 10 बोसोर 11 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर 15 बोसोर 16 बोसोर 17 बोसोर 18 बोसोर 19 बोसोर 20 बोसोर 21 बोसोर 22 बोसोर 23 बोसोर 24 बोसोर 25 बोसोर 26 बोसोर 27 बोसोर 28 बोसोर 29 बोसोर 30 बोसोर 31 बोसोर 32 बोसोर 33 बोसोर 34 बोसोर 35 बोसोर 36 बोसोर 37 बोसोर 38 बोसोर 39 बोसोर 40 बोसोर 41 बोसोर 42 बोसोर 43 बोसोर 44 बोसोर 45 बोसोर 46 बोसोर 47 बोसोर 48 बोसोर 49 बोसोर 50 बोसोर 51 बोसोर 52
गोबाव सम बेमार दङमोन जेब्ला खोनाबाय ससियेल मिडिया रन्जन सुदिया सारा आरज खालामबा हामोनखाय फैनानै आरज खालामबाय आरो फोरोंबाय जिसु नामाव आरज खालामना बुंनायखाय खालामबाय हामबायबो दा गैला बेमारा आंल' नङा आमुक उकिल आमुक लेक्सारार बिसोरबो आरो सोरबा सोरबा गेदेर गेदेर मानसिफोरानो हामबाय बिसोरलाय बाप्तिस्म लाबोना लायाखै मा बाप्तिस्म होनना सोंदों आरे जेबोआनो खालामाखै थिखौनोसो बेराम हामबाय बोरै जाखो दा नारायण सैकियानि प्रश्नखाय जुदि रन्जन सुतिया जुदि प्रकृत ख्रिस्टान नङाबा मानो बिनि आरजनि दारै हामखो बिनि उत्तरखौ नांगौ आं बुंबाय नैबे थोनजानाय थामबाला 13निफ्राय 14खौ फरायनानै बुंबाय रन्जन सुतियानि पावारनि दारै हामाखै बियो बे बुंनाय खौरांनि थाखाय बै मानसिफोरनो फोथायनाय जन्म जाबाय बेखायनो हामबाय बेबायदिनो एकदम सिगाङाव गाज्रि रेकर्ड दङमोन दाबो गाज्रि मानसि बे मानसिया जुदि इसोरनि बायखौ खोन्थानानै इसोर बेखौ फोथायनाय जोनोम जाहोनो हायोबा बेयाव इसोरा सोमोन्दोखौ खामानि मावनो हागौ किन्तु बै मानसिफोरा परित्रान हालागै सहैयाखैबो जानो हागौ दा बुंनो गोनां जाबाय रन्जन सुतियानि गासै मानसिफोरा ख्रिस्ट'नि नामाव आरज खालामनायखौ हामबाय किन्तु रन्जन सुतिया परित्रानसिम सेलभेसनसिम बे मानसिफोरखौ लांना दिनैयासो आधा लामायाव हगारना होनाय जाबाय दा आवाफा बिसोरो ख्रिस्ट'खौ बावगारलांफिनजोबगोन जुदि बेबायदि दोनोबा आरो परित्रान मोननाय नङा आरो बे मोदोमा दिनै हामदों उनाव जाफिननोबो हागौ मोदोमनि हामनायखौ मोनगोन आत्मानि हामनायखौ मोनला बिसोरो बेबायदि जाबाय आं बे खोनाखौ नैबे माथाय थोनजानाय थामबाला 17निफ्रायनो बेखौ बुजायनो गोनां जाबाय दा बेराम हामनाया बे गोदान मानसिनाव फोथायनाय जोनोम जानायनि थाखायसो रन्जन सुतियानि पावारनि थाखाय नङा मानसिनि पावारनि थाखाय नङा जा आदारनि पावारनि थाखाय जों गामियारिफोरा हामाखैमोन मानसिनि पावारनि नङा फोथायनाय जोनोम जानाय जादों नैथिया जाहैबाय आं बुंनाया जाबाय इसोरनि इच्छा नङा बेराम फाहामनो हानाय पावार थाब्लाबो पावार दङ बादि सानब्लाबो जुदि इसोरनि इच्छा नङाबा बियो हामा नोंथांमोना मिथिगौ पौला ओरैबायदि इसोरनिफ्राय गोहो मोननाय बादिमोन जे बे आरज खालामनानै गासै रोखोमनि बेमार हामोमोन सानसेखालि इउरपआव बेखौ खाना लानाय समाव लैथोआव जाहाज बायबाय सानस्रिनानै बोरियाव मोनहैबाय मिनिटामै दिपआव सहैबाय उनाव बे दिपआव बे दिपनि मालिकनि बिफाया डिसेन्ट्रि जादोंमोन बेखौ आरज खालामनानै हामबाय लोगो लोगो दिपनि गासै मानसिफोरा फैनानै आरज खालामजाबाय बेमारा हामजोब्बाय बेबायदिमोन आरो मोनसे समाव बेखौ नोंथांमोना थोनजानाय 22 बालाव फरायाव मोनगोन बेनिफ्राय थोनजानाय 19 बालाव फरायाव मोनगोन 12 सिरियाव ओरैबायदि लिरनाय दोङो जे पौलनि मोदोमाव पौला थांनो हायाबा बेमारिफोरनिफ्राय आरज खालामनो थाखाय पौलनि मोदोमाव नांना थानाय खियानो जा माफारानो जा रुमालानो जा लांनानै बेमारनि मोदोमाव फोनांहैब्ला बेमारा गायो हुद हमदोंबाबो खारो ओरैबायदि मानसिफ्रा ओरैबायदि बुजिबाय पौलनियाव जोबोद पावार दं इसोरनिफ्राय मोननाय पावार हामोमोनबो दा बे पौला जेब्ला गावहा मोनसे उदै नङा मोदोमाव बेमार दंमोन बेखौ होखारनो थाखाय इसोरा खनथाम आरज खालामदों अब्ला इसोरा मा होनखोनो जे आंनि जि अनुग्रह आंनि जि ग्रेस माय ग्रेस इज साफिसियेन्ट टु इउ होननासो बुंबाय आंनि अनुग्रहआ नोंनि थाखाय जथेस्थ आं नोंखौ बे मोदोमनि देहाखौ सोखांनानै होआ पौला गावनो बुंदों आं जाहाथे बारा दुगा खालामा आं जिबायदि इसोरनिफ्राय गियान मोनबाय मिथिबाय आंनि सिगाङाव इसोरा जि प्रकाश खालामबाय जि रिभिल खालामबाय बेखौ लानानै जाहाथे दुगा जाया बेनि थाखाय आंखौ संनो इसोरा मोनसे सु होबाय बेखौ गोजान खालामनो थाखाय आं खनथाम आरज खालामबाय नाथाय इसोरा ओरैबायदिसो बुंबाय आंनि जि दया बेनो नोंनि थाखाय थोजासे हामाखिसै थारमाने मान पावार मोना आच्चा गावनि बाथ्राखौ बाद होदो गावनि लोगो तिमथि बेहाबो क्रनिक डिसेन्ट्रि आरो गेस्ट्रिक बायदि बेमार दंमोन पौलहा बेराम फाहामनो हानाय गोहो मोननाय मानसिया इच्छा खालामनानै बेयो तिमथिखौ सोखानो हानांगौमोन नाथाय मा बुंनो गोनां जाखो बेयो 5:23 सिरि 1 तिमथि 5:23 सिरि नोंनि उदैनि बेरामनि थाखाय खनले घने नामनो गुबुंहै जाबाय थानाय उदैनि बेरामनि थाखाय अकल दैल' लोङालाबानो एसे द्रायखा बिदैबो लोंदो होनांगौ थारमाने पौला तिमथिखौ सोखानो हायाखैमोन मालायखौबो सोखाबाय मानो हायाखै
कारन तिमोथेया बिसासा मेचियर जाखाबाय इसोरखौ मोनखाबाय अल गावहा इसोरखौ मोनखाबाय बेल' नङा बे गावनि सासे ट्रफिम होनना बुंनाय नै तिमोथि 4:24 नायबा नुगोन ट्रफिमा जब्रा जानायखाय आं बेखौ मिनिटाव गारबोनो गोनां जाबाय होनना बुंनाय दं बेयाव फरायनो 이라스토 고린토 타긴 그래 트로핌 노리아 포랏 뭐였대요 미리토 토야요 네네 가운데 लोगोसेनो दोङो ट्रफिम लोमजानायखाय मिलिटाव गारबोनो गोनां जाबाय रानना मानो फाहामाखिसै बिनि रुमालखौ मानो फोरोङाखिसै हामा मेचिं जाखाबाय फोथायनाया राखाबाय जबरदस्ति खालामदों इसोरा सोरखारनि नङा इसोरा बेयाव इच्छा नङा इसोरनि इच्छाया बेसोर एनी मिराकल्स एनी वन्डार साइन्स सोमोनांथाव सिनफोर बे जाहाथे फेट जेनेरेट खालामो बिसास जागायजेननो थाखायसो इसोरा सोमोनांथाव हाबाखौ मावो नङाब्ला माब्लाबा जोंनि खुरांखौ बुंबाबो बुजिहोनो हाया आंथ' आश्चर्य मोनो बहुद खुरां बुंबायथ' मानो सोलायाखै बियो होननानै सम मोनसे बेबायदि परिस्थिति जायो बहुत मानसि इसोरनि बाइकखौ बुजिहोनो हाया जेब्ला सोमोनांथावसिन नुबाय बारा मिनिट घन्टाखौनो नांला बेनो गोसो सोलायो बिनि थाखायसो बेखायनोथ' सानसेखालि जिसुआ बुंनायमोन आं बुंनाय खुरांखौ नोंसोर फोथायाबाबो आंनि सोमोनांथावसिनखौ नायनानै फोथाय जहन 10:12 बे बाथ्रा बुङो बुंनो लांनाय बायदि जों गामियावथ' बे उलसननि बिफाया सिगाङाव नोंथांमोना बुंलांदों जेब्ला ख्रिस्टियान जायो ख्रिस्टियान जानायनि प्रथम बुजेनग्राया आसलते बे उलसन बिफायानो फिसाज्लाखौ बुग्रोदों बेनिफ्रायसो मालायफ्राबो बै आंनि लोगोफोरखौ बुंनो साहस मोनदों आरो बेनिफ्राय जाहा आदामखौ आमायनिखौ उनाव बुंनो हानाय जाहैबाय बिफाया ओरैबायदि बिखा बुंना बुङोमोन बे गामियाव गासैबो ख्रिस्टियान जाबाबो आं बोरै जाया साननैसो उनाव बोसोरनैसो उनाव मा जाखो मण्डलि गावनि समाजनि गेंग्रें मंग्रें जानानै सैलाया नायनो बाजानाय जाबाय बेखायनो उलसना बुंबाय उलसना सिरि ख्रिस्टान गिर्जायाव फैबाय थाखोमायो बाबालै बेनिखायनो थुलै दे जों ख्रिस्टान जानोसै दा नोंखौ समाजा रावबो मोजां मोनलिया बाबा खाथियाव बहायना लांसै बाबा नोंफाखौ बे प्रिथिबियाव ख्रिस्टान खालामनो हानाय रावबो गैया मिथिबाय बेफोर मोजां खर' सोना लादो बाबा बे जोंबायनो नोंफाखौ प्रिथिबिनि खुनु हक्यानो ख्रिस्टान खालामनो हानाय जेबो हक्यानो गैया दुनियानि गासैबो ख्रिस्टान जाबाबो नोंफाया जाया जाबायना बुजिबायना थांदो जोबायना उलसना बिराद सिन्था आफाया सोरबा मोनहैमारला नरकआव थांमारसिगोन इसोरबा मोनमारला बेसे दाननानै थांसिगोन बिराद सिन्था खिन्थु जेब्ला बेहा टिभि जाबाय जोंनि मथेबा टिभि डाक्टरनाव लांदों अजनाव लांदों हामा जेब्ला सानसेखालि 1979नि आसलते 1980नि फुं दावला गाबसे समाव थै दाखार गोलैना मानसिया बेहुस जाना गोग्लैना थाबाय अब्ला बुरिया थारमाने उसोरनि बिमाया ख्रिस्टानफोरखौ लिंनो थिनहरबाय फैनानै प्रार्थना खालामनानै दै दौबाय थाव फोनबाय मानसिया बेहुसमोन हां लाखांना जखाया मा बुंखोनो आंखौबो दिनै नोंसोरनि गिर्जायाव लांदो जेरायफैनाय आंखौबो दिनै नोंसोरनि गिर्जायाव लांदो जाय मानसिया बिखा बुना बुंग्रामोन फिसाफोरा आराम बुजायलायग्रामोन प्रिथिबिनि खुनु हप्तानि ख्रिस्टान खालामनो हाया मायाबो खै मिनिटमानो मा सोलायखो नुबायना आर'ज खालामनानै बेहा हां फैफिनबाय बोलो फैफिनबाय दिनै आंखौबो लांदो नोंसोरनि गिर्जायाव लांदो बेबायदि इसोरा बेखायनो सोमोनांथाव हाबा मावो बे नङा जे जोंनि मोदोमखौ इसोरा हदायनो केयार लाबाय थागोन जोंनि आं नोंसोरनि मोदोम बेराम फाहामनो थाखाय फायलायनाय लिरनाय गैया जहन 10:12 फरायबा नुगोन जाहाथे नोंसोर जिबन मोनो बेखौनो जाहाथे प्रचुर परिमाणे मोनो लाइफ इन एबान्डेन्स थारमाने बे बुहुम नागारनायनि उनावबो आरो गोथाङै आंनो थाहैयो बे थांखियावसो आं फैदों नोंसोरनि बेराम फाहामनो फैदों होननाय सोदोबानो गैया नाथाय बेरामखौ मानो फाहामदों जाहाथे फोथायो खारन सोमोनांथाव खामानि मावाबा नोंसोर जे फोथायगोन बेबायदि नङा होननानै जिसुआ सानसेखालि बुङो जहन 4:42 आं फरायनो जहन 4:42 लिरना लागोन आं खमा बेबायदि फरायनो তাতে যিশুৱে তেওঁক ক'লে চিন আৰু অদ্ভুত লক্ষণ নেদেখিলে তোমালোকে যে বিশ্বাস কৰিবা
एने कुनु मते नङा सिनार अद्भुत रोखोम साइन वन्डार साइन्स आरो मिराकल्स नङाबा नोंसोरजों फोथायनो बिदि नङा बहुत मानसिफ्रा इसोरनि बाथ्राखौ हमदांनो मोनहास'नो हाया जेब्लासो मोनांथावसिन नुयो अब्लासो फोथायो बै फोथायनायखौ जागायजेननोसै जिसुआ सोमोनांथावसिनखौ मावदोंमोन हदायबो फाहामबाय थानो थाखाय जिसुआ फाहामाखै हदायबो हामनो थाखाय इसोरा बेबस्था होदों इसोरनि हुकुम मानिबानो इसोरा बे गियानखौ होयो दिनै आं बे सनाय पास्टरा आगोलाव बुंबाय दाबो एसे बुंब्रेनो गोसो जाबाय बे जाबाय जों जानाय लोंनायनि गियान जोंहा गैया इसोरा हानिफ्राय जोंनि मोदोमखौ बनायदों होननानै बाइबेलाव लिरनाय दङ हायाव जि एलिमेन्ट्स दङ जिराद दङ बे एलिमेन्ट्सखौ जों आदार महरै जोंनि मोदोमाव मोनजोबाबानो बेराम जायो आं गाहायै मोनबा होनना बुङो कार्ब'हाइड्रेट प्रटिन मिनारेल्स भिटामिन्स आरो फेट्स नाय कार्ब'हाइड्रेट जाय एनार्जि जगायो बेखौ जों जायो ओंखाम आलुफोरखौ प्रटिन जायो जों खिन्थु अभारड'ज हाइ केल'रिक बेदर बांद्राय बारा जानानै अभारड'ज जायो साइड इफेक्ट जायो खम जानांगौ बेदरखौ बारा जायो जे फुङाव जोंहा दाउ बेदरबो होदों अमा बेदरबो होदों नाबो होदों फुङाव दाउदैबो होदों सोब हाइ केल'रिक हाबा मोननो हादों बेखौ मा हाइ केल'रिक साइड इफेक्ट दङ जों बर'आव बिदि जायो बेसेलाय बेराम जानायनि कारना हाइ केल'रिक अभारड'ज मोनसेल' आमिस थानांगौमोन बाखिया मिरामिस जानांगौ खिन्थु बांसिन सबजिसो जानांगौ कारण सबजिनिफ्राय 30तासो मिनारेल्स मोनो जायहा थै बनायो थैया मोजां थायोब्ला अब्लानिया बेराम साफिनो हाया बे गासै मैगं थाइगङावनो बांसिन थायो फिथाइ सामथाइयावबो एसे एनै थायो बे मैगं थाइगं थायो मिनारेल्स माने मा जायहा थै बनाय हेमग्ल'बिन बनाय आं बुंबाय थायोना आयरन आय'डिन कबाल्ट जिंक बरन होननाय पटासियाम मेंगानिज बा मेग्नेसियाम बायदि बायदि नामनि फ्राय 28-30तासो दङ मैगं थाइगं थाइगंखौ जों बोथोरनि मैगंखौ सानफ्रोमबो एखे मैगंखौनो सानथाम सानब्रै जाबाय थानो नाङा बोथिफ्रामबो मैगङा सोलाय सोलाय जायोब्ला अब्लाना नोंथांमोना जे नर्मेल थै बेखौ मोनोब्ला बेराम आक्रमण खालामनो हाया आरो मस्ट इम्परटेन्ट मोनसे खोथा जाबाय भिटामिनफोरा मोदोमाव थाखानाय बेरामखौ लासै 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 होखारो बेफोर माहा थायो फिथाइ सामथायावनो थायो बेखौ जाबाय थायोबा थाखानाय बेमारानो खारगोन जाहांनाय बेरामफोरा खारगोन आरो उनाव फैफिना जेब्ला इसोरा मानसि सोरजिजेनदोंमोन अब्ला फिथाइ सामथाइ मैगं थाइगंल'सो जानो होदोंमोन बे समाव मानसिनि आयुआ 969 मेथुसेलाहनि आयुआ 969 इयार्ससिम थांना थादोंमोन आदमा 930 इयार्ससिम थांना थादोंमोन जेब्ला नहुनि दै बानायनि उनाव बेदर जानो होबाय अब्ला इसोरा बुंखाबाय दा मानसिनि आयुखौ 120 खालामनाय जासिगोन बेदर जानाय लोगो लोगो आयुआ संबाय जाहा जानायावनो बिराद भुला दङ जों बर'फ्रा बोथोरनि फिथाइ सामथाइ जाया फिथाइ सामथाइ दिन ओरैनो सखर दोननानै बेदर दोनबा बेदरखौ जाहैयो नाखौ जाहैयो नाखौ जाबा बुंबावा बेदर बला बिदिनो सम सम बेलेग सबाव बुंफ्लाङो अमा बेदराव A to Z भिटामिन दङ नोंसोरनो गैयाबाबो जों बर'फोरनि थाखाय दङ होनना बुंथियो आरो माबा भिटामिना 6ताल'सो A B C D E K होननाय थेवबो बुङो 26ता दङ होननानै माहा दङ अमा बेदराव A to Z अथच बिराद हाइ केल'रि बेदर बेयो हाइ केल'रि माने मा बिदुं गरम खालामो भुला बेयावसो जोंनिया माने बै मा होनना बुङो अन्धबिश्वासनि माइन्डसेटआ दाबो एसे दंबावो आरो एसे नङा माहा गोबाङानो दङ सोलायनांगौ इसोरनि बाथ्रानि नोजोरजों नायनांगौ जे बेरामनिफ्राय गनायनि थाखाय जानाय लोंनायावबो बाथ्रा दङ आरो बेरामखौ इसोरा फाहामो जोंनि इच्छानि सायाव नङा इसोरनि सायाव मोननै पइन्ट फोथायनाय जोनोम जानांगोन नैथिया जाबाय इसोरनि सायाव जानांगोन माबा हामनाय नङा सम जाबाय इसोरा आसिर्बाद खालामदों जों दा बेलासे बाखि थानाय बिषयखौ सावरायसिगोन